हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर दा जोङो रेडि आरोना मायाव थांनो ओंखारदोंब्ला माने जों गामियाव दा थांनो ओंखारदों बिमा फिसा ओमफ्राय दा टाइमा 12टा जाबाय आरोना लोगोफोर माने जोङो जिखुनु गारि मोनबानो थांसिगोन बेबायदि हिसाबै फैदोंमोन आरोना न'निफ्राय ओमफ्राय दा जोंना बिबैया होनबाय एकथायावहाय डाइरेक्ट फानबारि दङ क'क्राझार टु फानबारि नोंसोर बेजोंनो थांदो खस्थ' मानो बिदि सोलाय सोलाय थांबाय थाबावनो बेबायदि होननानै ओमफ्राय दा जोङो बाजैनि न'आव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन कि माने मैयानि ब्लगाव आं बुंदोंमोन ना हाथाय सादों होननानै माने आङो नर्मेलखाय माने सागा लांफिनगोन सानदोंमोन थ' बियो सागायासै मोनायाव 2टानिफ्रायनो ख्राब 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 अरदावदों आरोना लोगोफोर हाथाय हागोमा आरो रज'नायबो नङा माने एम्फौ जानाय आरो लोगोफोर दा हाइजेंसो जानानै दङ नै फारसे खावलाया नै ओरैजाय गैया ओरैजाय दङ आरोना ओरैजाय लर्ड जाबाय लोगोफोर खावलाया आङो मैयानि ब्लगावबो बुंखादों ओमफ्राय बांसिन जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो आं लाथाबनानै थांसै जोंनि गामि खाथियाव सासे अजा होननांसिगोन अजा दङ आरोना जारि खयो जाहैदों आरोखि थ' बेखौनो आङो दा थांनोसै गाबोन माने खुगा बासियोसो बेफोर खामानिखौ मावो नालाय मोखां सुवा बेखायनो आङो दा थांनानै न'सिम थांनानै गाबोन बे खामानिखौ मावजानोसै आरोना लोगोफोर माने अनेक मानसिफ्रा प्रुफ होदों माने हामनायखौ आरो थ' बेखायनो आङो थांनाय नायगोन आरो बिसास अबिसासनि सायाव नालाय लोगोफोर आंथ' बिसास दङ ओंखायनो आङो दा थांनो ओंखारदों आरो थ' बेखौनो आङो शेयार खालामबाय ओमफ्राय मारै खालामो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरोना आं भिडिअ लागोन अब्ला जों दा माने थांबाय थानोसै लोगोफोर दसे नेनानै थांबाय थानोसै बिमा फिसा खावलाया बुबाय लोगोफोर आंना खावलाया एकदम सहायनो हाला सागासिनो आरो ख्राब ख्राब ख्राबनो ओरैजाय गैया नै लोगोफोर ओरैजाय लर्ड जाबाय हेभि लाइट जाबाय लोगोफोर ओरै लाइट ओरै हेभि जाबाय आरोना दा जोङो गारि गाखोबाय आरोना लोगोफोर बे गारिया जाहैबाय क'क्राझार टु फानबारि आरो दा माने जोङो लास्ट सिटआवहाय जिरायदों जाहाथे डिस्टार्ब जाया आरोना सफैनाय लोगो लोगो खाफाल मोजां आंहा लोगोफोर बिजावजालिफोरखौ लोगो मोनफैजोब्बाय ओरैबायदि लाखि ओमफ्राय नायदो जोंनि बिजावजालिफोरखौ ससमायाव लागोजा लोगोफोर नुबाय मालाय माइ औ माइ सिजेन नालाय लोगोफोर नै माइखौ फोराना लाखाजोब्बाय बिसोरो बोथोराबो थिगानो नालाय ओंखायनो जोब्बायबो खनबायबो आरोना नै नै नोंथांमोनाथ' मिथिखायो संग्राय गादाव आंनि जावजालि ओरैबायदि मावख्रुब दांख्रुब जाख्रुब नुखायोबो नैलाय हाखायोबो नुबाय फमि बिमाखौ दिनै लोदोसो नुलायलांबाय आं फुंनाय नुदोंहां फुंदों नोङो 54 आंबा बेसे जाखो फात्ता गैला नोंना बेसेबां जाव लाजोब्बाय बियो जोंनि अजनखौ देहाया थिगब्रा नोंना मालाय हो ए 45 ओमफ्राय दा 54 जाबाय दे नुबाय लोगोफोर संग्राय गादावना नुबाय गासिबो ओरै बे संग्राय गादावनि गोजा लोगोफोर ओरैबायदि मालखिन दे बियो बारा माहाजोन हौवा मोननायाबो थिग नङा मानो होनबा बिराद खस्थ' जायो माहाजोनाबो ओरैनो जाया खस्थ' मावबासो जायो बेखायनो आङो गोदो सानोमोन आरो हाबा जायियाव लाख गुवार मालायनाव नुनानै बाख्रि नुनानै आयै बिदि नोङोमोन जोंहा जों गैया नालाय दा बेयाव मानो एफा माहाजोन हौवा हाबा जानाय बिराद लस मोनो आरो आं थारमाने बारा माबायाबाथाय एकदम मावनाय दांनाय जानाय साननायफ्राबो फिसा जायो ओमफ्राय बारा माहाजोन मोनबाथाय साननायाबो गिदिर मावनायाबो एकदम गिदिर जायो फाग्लि नोङो सासे मावग्रा लादोब्रा माथो होनबानो जाबाय आंनि बे सोरगोनि हाथरखिखौ बोरै मोनबावनांगौ जाखो नोंलाय एफा गोजान आं गोजानखौ सोरगोनि हाथरखि होनबाय लोगोफोर आंबो बोरैलाय सोरगोनि हाथरखि जाबायबायनो नै आंबो मानसिसो एकदम खनगासिनो नै नाम्बार खनदो साया फुदुंदो लोंसै आलासि फैनायनि खोथा खनदो दे आबानो आबा सना जिउ नों नङाबानो आंहा संसार गैया मानो होनोब्ला आंहा बे नङाबानो माइ लामनो हाया लोगोफोरनो बेखायनो आरोना
जोथोबाव मोनबोनायबाबो जि मोजाङैनो दं आरोना सोरबा नोंथांमोना बेबायदि जोथोबाव मोनबोदों आंसो मोनबोदों हालुवा बिजामादै होननानै हरखाबाय आरोना मावखायो लोगोफोर संग्राय गादावा आसुरितसो मोदोमानो सेमानो ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय आंहा मावनानै ब्लगखौनो लायो ओमफ्राय बिदिनो मोनायाव ख्रुब मेंसै बानोसै ब्लगखौनो नागारा दाबो मोनथामसो जानानै दं खोमा ब्लगानो लोगोफोर गुड मर्निं दा नै 5ता जाबाय आरोना लोगोफोर मर्निंआवनो आङो रेडि जाबाय दा माने जोङो फुङावनो थांगोन आरोना बे अजानिसिम थ' नोंथांमोना स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों जे माने शेयार खालामगोन होननानै दा नायनि आरोना लोगोफोर मारै दा आङो मोखांबो सुवाखै एकदम ओरैनो खानायल' खानस्रोबाय आरोना ओमफ्राय नै आं जि लाबाय आरो जिउल दा जों थांबाय थानोसै सोर थांगोन दा नुनो मोनगोन आरोना आंना फिसाजोआबो सिखारबाय नै मामि नों थाथ'दे आइदे जोंहा दे इलाय आङो बिजावजालिनि फिसाजोखौ लिंहरबाय ओमफ्राय नै मामिजों दोनथ'बाय आरो न'आव रावबो गैया नालाय दा जों बिमायं ओमफ्राय नैबे फमिनि बिबै आं थांसिगोन आरोना उन्दुफिनदो मा उन्दुला दे रायलायलायबाय था होमबा बिब' बिनानाव दे खुदै गारनोसै आरो बे खुदै लाथुमदों लोगोफोर 5तायावनो सिखारदोंमोन ओमफ्राय दा 6ता जालायबाय आरोना नेयैनो माने र' एसे खोमसि दंबावो जाबाय थाबाय नालाय ओमफ्राय दा 6ता जालायबाय लोगोफोर दा नै जोङो आं बेवाय जयै फिरफिलियाव आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबो बांगाल जायगायावसो नालाय ओंखायनो बेवाया माने र' सोरांबावथों जादों आरोना ओमफ्राय दा जों थांगासिनो बोथोरा गुसु थ' बेखायनो जि उलबो लाबाय आरोना नै आइयाबो जोंना नैबेमोन अजाया बेनो बख'यो आरोना दा मासे गबाय लोगोफोर एम्फौआ लोगोफोर दा सफैफिनबाय ओमफ्राय जारिनाय लोगो एम्फौआबो मासे गदों आरोना ओमफ्राय एम्फौ गखांनायनि उनाव आं सानायखौबो खमिनाय मोन्दों ओरैबायदि आसरित ओमफ्राय दा आं मोजां मोनबोबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौहाय आइयाबो हमनो रोङा आरो बेवायाबो अजाजों रायलायफाबाय थाबाय मोजां गाज्रि थ' बेवहाय आं नोंथांमोनजों माने शेयार खालामनो हायासै ओमफ्राय फार्स्ट सेकेन्ड थार्ड जारिनांगौ नालाय थ' आङो सेकेन्ड टाइम ट्राइ खालामगोन आरोना लोगोफोर